बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथायै दाग्रा लुग्राफोरनि जोङो मोनसे जर'खा जथुम बेयाव खुंफुंबाय जोंनि हेडक्वार्टार बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि लांगोनायाव। दा बे हाबाफारियाव गोबां बेयाव आइजोफ्रा बाहागो लाफैदों। सेल्फ हेल्प ग्रुप आरो दाग्रा लुग्रा जाय बिथांमोना फसंथान सामलायगासिनो दं बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो फुंखा सुबुं महरै बेयाव जों बुंनांगोन जे धेमाजि टाउनाव थानाय कांकानि एम्प'रियाम बिनि बिगोमा बिथाङा मेनेजिं डाइरेक्टरबो कांकानि एम्प'रियामनि जेसेन कुम्बां पाव बे मेडामा बेयाव फैदोंमोन आरो बिथाङा फुंखा सुबुं महरै आइजोफोरखौ गोबां बोसोन होलांबाय आरो दानाय लुनायनि बेलायाव जेंनाया जेसेबां थाया मानो बेनि गेजेरजोंनो गावखौ गायसननांगौनि थाखाय एसे खस्थ' खालामनो थाखाय बिथाङा खावलायलांदों। लोगोसे रन्जन के बरुवा बिथाङा नर्थ इस्ट इउथ फाउन्डेसननि चेयारमेन बिथाङा फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैदों। आरो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि हेन्डलुम टेक्सटाइलनि मन्त्रि रुखागुरा ब्रह्म बिथां साराबो बेयाव चिफ गेस्ट महरै बाहागो लाफैदों। आरो बिथाङा सरकारनि जि माखासे आसनि आरो फैगौ समाव जोंनि दाग्रा लुग्रा बिथांमोना जाहाथे गोबां खामानि मावनो हायो दा बेनि थाखाय सरकारजों लोब्बा लाखिनानै काउन्सिलजों लोब्बा लाखिनानै माखासे हाबाफारि रनसायनो थाखाय बिथाङा बोसोन होलांदों। दा बिथांखौबो जों काउन्सिलनि जानानै साबायखर बावदों। आरो जोङो नायदों जे बेयाव गोबां आइजोफ्रा बाहागो लाफैदों एन्टारप्रेनार माखासे बिथांमोना दा बेयाव गावबा गावनि जि दिहुननाय बा जि प्रडाक्ट बे प्रडाक्टफोरखौ दिन्थिगासिनो दङ। आरो बेनि गेजेरजों जोंनि आइजोफोरखौ जाहाथे जोङो गावनि लिभलिहुड न'खर सामलायनाय बेजों लोगोसे रां राशि खामायनायनि गेजेरजों जों गथ' गथाय फोरोंनायजों लोगोसे जोंनि रांखान्थिखौ जों जौगाहोनो हायो माहारिया नाङैनो। दा बेनि थाखाय माखासे बाथ्राफोर दिनै सावरायनाय जाबाय। आं बुंनांगोन काउन्सिलनि आङो हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टआ आंजों जिहेतु दङ दा बे हिसाबै दिनैनि हाबाफारिखौ आबुं जाफुंसार जाबाय आं बेखौनो बुंगोन। आरो फैगौ समाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों आसाम सरकारजों लोब्बा लाखिनानै माखासे आसनिफोरखौ जोंनि बे ओनसोलाव स्किमफोरखौ मावफुंनो थाखाय जों नाजासिगोन।